सिगां नोंथांखौ खुलुमबाय सार। आं नानेका फाहामग्रा कम्पानिनिफ्राय बुंदों सार। आंनो नोंथाङा नोंथांनि मुंखौ खिन्थानो हागोन ना? आं खिन्थानो हानाय नङा। Obviously. थ' नोंथाङा जोंनि आपकामिं प्लानखौ खोनासंनो हागोन ना? थारै खिन्था। जों नोंथांनो 99 फैसानिनो नानेका फाहामनो हानायनि मुलि होगोन। तोद आंनाव नानेका गैया। गोदाव सोराव जात्रा नस्ट्रि सोरांबानो बिसोरल' कल खालामनो दारमासथानि। गैला आंहा दिनै स्टेल लटारि लायनांगौ। जात्रा नस्ट्रि लायलालां। हेलौ खोनायालै सोरमोनथाय अखा हानायाव? खुलुमबाय सार। आं एयारटेल नेटवर्कनिफ्राय बुंदोंमोन सार। थ' नोंथाङा जोंनि अफारखौ खोनासंगोन ना? खिन्था थाब। सार जों नोंथांनो 99नि रिसार्ज होगोन जेराव लकेल एसटिडि कल आरो 1 माननि थाखाय 100 SMS पेक थागोन आरो भिडिअ कलिंनि थाखाय 100 MB मोनगोन नोंथाङा। बबे जुगनि कम्पानि जाखो बेलाय? बेनिखायनो जिअ'आव बारलांनो नागिरदों आं दा।